खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैयानि बिटिआरनि बाजेट 2023-2024 नि सावरायलायनायाव हेंथा हान्जानि दैदेनगिरि आरो बिटिआर सरकारनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला हेंथा हान्जानि दैदेनगिरि मानाव गेदेर देरहासार बसुमतारी आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर रनजित बसुमतारीनि गेजेराव हाग्रा फोजोबस्रांनाय आरो गामि होखारनाय एबा इभिक्सननि सायाव बाथ्रा दान्थेलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव जानाय 69थि भारत रत्न गपिनाथ बरदलै ट्रफी टुर्नामेन्टआव चिरां दुवार एफसिआ वेल इन्डिया एफसिनि हेंथायै फाइनाल गेलेनानै 3-1 गलाव जेननानै रानार आप जानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया भुटाननि राजा जिग्मे खेसार नामगियेल वांचुक बिथाङा भारतआव दावबायफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा दिनै भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथांजों मोननै हादरनि गेजेराव हेफाजाब होलायनायनि सायाव बाथ्रा रायज्लायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मन्दिराव मानसि दानथारनानै बावनायनि दायनिगिरि हिसाबै मैया पुलिस हान्जाया 7 दायनिगिरिफोरखौ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे 7 सुबुंफोरा लोगो नांनानै गुवाहाटीआव थानाय कामाख्यानि दुर्गा मन्दिराव सासे आइजोखौ दानथारनानै दान होदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि बे दान होनाय जाथाया 2019 मायथाइनि अम्बुबाची मेलायाव जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।